जोंबो थांनो कायसा लामा नांगौ जोंबो गाहाम थि नोंनो मोसोगौ जोंबो गाहाम लामा दै हिंना मोसोगौ जेरै फोसाबुदि दङ जोंबो गाहाम स्कुल फरायना मोसोगौ किन्तु तामो डेभलपमेन्ट का मो कांचनपुर एरिया तामो डेभलपमेंट का कोनो डेभलपमेंट नैया डेभलपमेंट नंगौ जीरो कोनो डेभलपमेंट नैया आबो हाय खायगेसनो खाजने ताहते पुगुसं सिनि मानथाय सिनि गेटा डेभलपमेंट जदि मानथागाय मो कांचनपुर हायो स्कुल का हमनाय हॉस्पिटल का हमनाय लामा का हमनाय तुई का हमनाय आबोने बागै जों 2023 बीजेपी एंगोन आईपीएफ एंगोन सीपीएम एंगोन आबो हायनो सिनि मो कांचनपुर जागारिया मा खायनाय आं नंथाय बयमंगनाय नरकी नायो ताबो आगिनो 70 बोसोर जे थगजामाय नरकी आबो आगिनो थगजाना मुसुमाय नरकी आबो आगिनो थगजाना मुसुमजाय जों केबो थगजाना मुसुया जों जदि थगजाया जदि बानिजे हनगाय सिनि कासिनो लामा हो लामा हनगाय सिनि बबागरा सोंलगि मारिनाय सिनि बबागरा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सिनि बागै थगो बिनि बागै थगयाबो सिनि 19% बागै थगो बो जदि आमदि खायमा हनगाय जों सुदे बने लगि सिनो दामाया बने लगि ने सिमु दामाया जों बने लगि मानाय खाजने ताहते बुगसं नंनि पसंगा कासे बसाना मजगो हा कमाय थाका हा कुनो दिना माया राजा जदि कमाय थागाय राजा कुनो दिना सिनाबै मायासो जों राजा कुनो दिना सिना माया रां कमाखाय रि कमाखाय रां सारिसा कमाखाय दगना थांनो फैसा पाइले मालो किन्तु हाते बुबागरा जदि कमाय थागाय सिनि बागै खरांति सेनाय सिनि बागै वान सुनाय सिनि सुदु खरो लगिनाय सिनि लगी केबो तंगला आबन बागैनो जों मा सिसा बायनाय आबन बागैनो जों मा बुजि बायनाय आबन बागैनो सिनि बुबागरा लगिनो 2023 बो कांचनपुर तिप्रा मोथानि आनो जों मा जायनाय